Hello guys, welcome to back to my YouTube channel and फिसा भिडिअ लाना फैबाय नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय जोंनि आसामाव मावला आरो दा सिगां मावोमोन दा बे खामानिखौ माने बे आबादखौ मावखाला आरो मोनसे आबाद माने मोनसे बुस्थुखौ देखायनांगौ दा अननानै नोंथांमोन नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव देखायगोन बेखायनो भिडिअआ गुसुं जागोन नायलांबाय थादो लोगोफोर नै बेखौ मा होनो बेखौ आं खाथियाव देखायनोसै मा बुस्थु बेलाय बेयावबाबो माबासो जागोन बेयाव 60सो जानो हागौ लोगोफोर भिडिअखौ बावनो दोनथ'बाय आं भिडिअ खालामनाया बहुद गोबावसैमोन दा लोगोफोर भिडिअखौ मोजां नुदोंबा जरुर कमेंट सब्सक्राइब लाइक करने के लिए ना भूलें होमब्ला भिडिअखौ बावनो दोनबाय लोगोफोर दे